बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां। मैदेरनि उदखाराव उदालगुरि जिल्ला भैरबपुराव सासे बिमानि जिउ खहा आरो सानै गथ'नि गोब्राब जोखोम। जोखोम जानाय सानै गथ'फोरा देहा फाहामसालियाव थैनाय थांनाय जिउजों जुजिगासिनो दं। नंगौ, फिन आरोबाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बिमानि जिउ खहा। दिनै फुंनि 3:15 रिंगायाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बिमानि जिउ खहा आरो सानै गथ'नि गोब्राब जोखोम। सानसेनि उनाव सानसे बांलांनो हमबाय थादों मानसि आरो मैदेरनि जुजिलायनाया। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द हालामनि भैरबपुर गामियाव मासे मैदेरा फैनानै न'खौ गाख्रेबनायजों लोगोसे न'खरनि बिगोमा 24 बोसोर बैसोनि आइजो इलिजाबेथ मुसाहारिखौ गाथारनानै गालाङो आरो 5 बोसोर बैसोनि मिजिंसा मुंनि देरसिन फिसाज्लाखौ बल गेलेनाय बायदि ससे जोनानै लाङो आरो 3 बोसोर बैसोनि जिस्केल दुइसिन फिसाज्लाखौ सुन्दायजों हमनानै गारहरनायनि जाहोनाव सानैबो गथ'आ जिउनि थैनाय थांनायजों जुजिनानै तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव गोब्राब थासारियाव दङ। जाथायनि उनाव भैरबकुन्द पुलिस आउटपस्टनि आइसि प्रशान्त गगৈ बिथांनि दैदेननाय हानजा आरो हाग्रा बिफाननिफ्राय खौरां लाहैयो। रायजो आरो न'खरनिफ्राय सरकारनिसिम खावलायहरो दुखुथिया न'खरनो मदद हरनो आरो मैदेरनि उदखारनिफ्राय रैखा मोननो राहा लानो थाखाय। गिबिसिनथाराव नोंथांखौ हामबायदों। दिनै आं भैरबपुर मोनसे मण्डलिनि जानानै जोबोद गिबियावहाय दुखु फोरमायदों। मानोना दिनै बे न'खरनिफ्राय सासे बिगोमा हावरिया न'खरनिफ्राय सासे बिगोमाया सासे बिमा रुंसारि जाबाय, जाय मैदेर हाग्रानि मैदेर फैनानै थांनाय हरनि 3:15 टाइमावहाय हरखाबै फैनानै न'खरखौ गाग्लोबफैदों आरो गाग्लोबनानै बिथांनि जाय न'खरनि बिमा बियो रुंसारि जानानै थांबाय। बिथांनि मुङा इलिजाबेथ मुसाहारि, बैसो 25 बा 26 बोसोर बेबायदि जागोन आरो बिथांजों लोगोसे आरो दुखुनांथाव बाथ्रा बिथांनि सानै फिसाज्ला दंमोन। बेहा सासे फिसाज्ला गेदेरा गोब्राब जखम जादों, जायखौ दायो बर्तमान TMC तेजपुर मेडिकेल कलेजावहाय ICUआवहाय भर्ति खालामबाय। जोंनि रायजोफोरा थांदों लोगोसे, आरो सासे उन्दैया बेबो माइनर इन्जुर जादों, बिथाङा स्टेबल होनजायो, खिन्थु सासे गिदिरा माने सिरियास क्रिटिकेल जानानै ICUआव दङ। मैदेरानो गाखोदों बेखौथ' माने आथिंजोंनो जुद्रुलायनाय माने सिन दङ। माने आरो उन्दैखौहाय सुन्दायजों हायनानै माने फिउ गारहरदों आरोना, बेबायदि आरो जाय बिथां न'खरनि जाय फिसौलाफोर इन्जुर जानाय बिथांनि बिबौ दंमोन, बिथांमोना आरो गामिनि माखासे सोद्रोमाफोर बिथांमोना माने होख्रावबाबो मैदेरा खाराखै आरो होख्रावनो खाराखै नालाय बिथांमोना खाथियाव थांनो हायाखै, बासायनो हायाखै, बेबायदि जानानै बिथांनि गाग्लोबनायखौ बिथांमोना गावसोरनि मेगनजोंनो नुबाय आरो बिखि आरो बबे जायगायाव बे भैरबपुर रेभिनिउ सार्केल गोलैयो। जास्ट माने JFMC जाय मेन मेड फरेस्ट बेजों माने एटेच गोलैफायो आरो उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द ओनसोलनि JFMC माजरगावजों नांजाबनाय मोनसे भैरबपुर रेभिनिउ सार्केल। मण्डलिनिफ्राय सरकारनिसिम माबाफोर आदसा, मण्डलिनिफ्राय जों सासे दैदेनगिरि जानानै आरो मोनसे बिबान थानायलाय जों हास्थायो बे हावरिया न'खरखौहाय, जायहा सासे बिमाखौ बिथांमोना माने मोनासै, रुंसारि जानानै थांबाय, जाय गथ'फोर दायो क्रिटिकेल अबस्थायाव दङ आरो बिथांनि हासबेन्ड दङ। हासबेन्डआ अरुणाचलावसो माखासे बै होयो। मोनायावबो बिथाङा गैयामोन, जायनि जाहोनावहाय गथ' गथाय सानैखौ लानानै बिमा आरो गथ' सानैखौ लानानै बिथांमोना उन्दुदों। बे समाव उन्दुलांबाय थानाय समावनो मैदेरा हरखाब फैनानै गाग्लोबफैदों। आरो सरकारनिसिम बेखौनो खावलायदों बिथांमोननिसिम जिबादि डिपार्टमेन्ट वाइज जानो हागौ लोगोसे जिथुनाखि सरकारा बिबान थायो, जिथु फरेस्ट डिपार्टमेन्टआ जिबायदि अनसुंथाइ होनांगौ दङ बा मोनो भिक्टिम्सआ, बे अनसुंथाइखौहाय थाबैनो रिलिज खालामना होनो थाखाय बे न'खरनिसिम होनो थाखाय आं सासे मण्डलिनि दैदेनगिरि जानानै आरो गासै रायजो राजाफ्रा बेखौनो हास्थायो। आरो बेजों लोगोसे रैखाथि हिसाबै जिहेतु मेन मेड फरेस्ट साखाथियाव थाबाय, बेवहाय माने सानफ्रामबो मैदेरा
थाफैबायानो थायो बुंनो थाङोब्ला नै सप्तासेनि सिगां गामि ओनसोलाव मानसि थाबायग्रा लामाजोंहाय थाबायगासिनो दं आरो न'खर न'खर हाबनानै माने उपद्रब खालामगासिनो दङ जायनि जाहोनाव दिनै जोङो नुनो मोनबाय बेबायदि हरखाब बिदि गाग्लोबनानै सासे आइजोनि माने रुंसारि जानायखौहाय दा आं बेखौनो हास्थायो डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे फेन्सिं गोलाव फेन्सिं होनानै जिथुनाखि मानसिफोर दङ न'खर खुंनानै दङ बे बिथांमोननि सेर सेर न'खर सेर सेर गोलावै मोनसे फेन्सिं होनो थाखाय आङो डिपार्टमेन्टनिसिम आं खावलायबाय आरो जोंनि बिटिआर सरकारनिसिमबो फरेस्ट डिपार्टमेन्टनिसिमबो जिबायदि सुजुग सुबिदा दङ बेखौहाय माने जोंनि बे एरियासिम मोनसे प्रटेक्सन होनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो